Hello लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ लोगोफोर आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो नागिरलायबाय आरो दे लोगोफोर आंनि दिनैनि बे भिडिअआनो जागोन दुब्लिबारिनिसो जागोन दे लोगोफोर बे आं दुब्लिबारियाव मानो फैदों नोंथांमोना नुखाबाय नै माने माइ नादों माने बिदिनो बोसोराव जानायनि थाखाय एसे आबाद खालामो आरो ने लोगोफोर गावथ' मावखाया हाजिराफोरनि गेजेरजों मावो बेनिफ्राय आरो बिथिं दायो नाबाय आरो ने माइखौ गोबाव जाबायमोन हाना दोननाया दिनैसो नानो मोन्दों माने लामा ओंखाराखैमोन लामानि थाखाय ओमफ्राय आरो फारसेथिं ट्रेक्टर हाबामोन बेनि थाखाय लेट जाबाय नानाया ओमफ्राय आरो दिनै नाबाय आरो फुरा मानसि लगायनानैसो मावो आं जानायनि थाखाय उपाय गैया मावनो गोनां जायो बायना जाबाथ' थारमाने गोबां फैसा थाङो बायना जानाय माइरङा आरो एरा बेनिखायनो जानो थाखाय गायो आरो नै एसे हाया बेखौनो गासिनो जोंहा नानाया बे माइआ जाबाय फोनायसोमोन दे लोगोफोर फोनाय आं बेखौ गायाखै फोदोंसो देग्लाय माइखौ गासिनो जोंहा बरदाया बिथांनिनो ट्रेक्टरा जाबायमोन दुब्लियाव फैया दायोबा लांदां जाजोब्बाय आरो नै दुब्लिफोरा नै नायदो बारा गोजान जाया न'निफ्राय दुब्लिया एसे खाथिसो नायनोसै देग्लाय खै मन जायो थांनाय बोसोराव गायदोंमोन गायनायावथ' खिन्थु 70 मनल'सो जादोंमोनलै थांनाय बोसोराव 6 बिगा हायाव 70 मनल' माइ जादों थांनाय बोसोराव खिन्थु देग्लाय फोनाया माबायदि जादों बेखौ एसे नायनोसै गासिबो मिथिसिगोन आरोना आं नोंथांमोननो बुंनो नाजागोन लोगोफोर दा नैबे ट्रेक्टरजों फुरा थिखांना लांनानै न'आव बस्थायाव सोनोसै आरो दा थारमाने हाजिरा मावग्रा मोनासै एक्सट्रा बिसोरथ' नानायसो नालाय बेनिफ्राय बेखौ न'आव लांनानै तिरपालाव लखबना दोननानै बस्थायाव सोबाय थानोसै गासिनो जोंहा बरदाया दे लोगोफोर नायलांबाय था आङो दिन्थिलांबाय थागोन आरो खै मन जायो बेखौ उनाव आं नोंथांमोननो फोरमायगोन दे लोगोफोर ट्रेक्टर गंनै लाबोनो गोनां जायो नै लोगोफोर नैबेयाव जाबाय माइ गुथि लांगोन बेनिफ्राय आरो नैबेयाव जाबाय नाग्रा जिगाबा जिगाब एक्सट्रा होलांगासिनो माइआ माइ नै ओंखारगासिनो गासिनो बस्थायाव सोनाया दा आरो बेखौ न'आव लांनानै आरो बस्थायाव सोजोबफिननांलायगोन आरोना नैबे ट्रेक्टरनिखौ आरो नैथिं गंसे लाबोबावबाय नैबेयावबो थिखांना लांनांगोन बिदिनो खामानिया जाखावसिगोन दिनै उपाय गैया माथो खालामनो आरोना आंबो बेयावनो एसे बाहागो लानोसै दिनै उपाय गैलिया लोगोफोर खारन थिगानो ना ओरैबायदि मावथिलि जाखादों सेंग्राफोरा गामिनि गेजेराव बिसोरो ओरैबायदि मावफुङो खस्थ' खालामो दङ मावाबाथ' आरो बहा मोनजानो होननाय जाहैबाय आरोना मावनांगोन बिदिनो ब्रेक टाइम दा नै साहा लोंनायनि टाइम होगासिनोसै बेनि उनाव जोबसिगोन बारा नांला आरो घन्टा मोनसेबा जोबगोन ना बरदा हो नंगौ मथा मथि 1.5 घन्टा हमना ला आरो
दा बिनि उनाव आरो सोनायावसो दङसै दा बस्थायाव टाइमा न'आव लांनानै नायनोसै फाइनालि गारि गंसे हाबबाय आरो नैबे ट्रेक्टराव लड मोनसे जाखांबाय बेनिफ्राय आरो दा नैबेयाव लड होसिगोन बेयाव लड होलायसिगोन बेनिफ्राय आरो नानो नै बेसेबां दंबावो बेसेबां जायोसै देग्लाय आङो खिन्थागोन थांनाय बोसोराव 70 मन जादोंमोनथ' गायनायमोन थांनाय बोसोरनिया देग्लायनिया फोनायसो देग्लायनिया खै मन जायो नायनोसै दा दंबावो नैबेयाव बुहुद बुरजा माइ दंबावो दे लोगोफोर नायलांबाय था दिन्थिलांबाय थागोन आं बेसानो दानोसै लोगोफोर दिनैनि खायद'आ जाबाय आं नोंथांमोननो दिन्थिगोन दे मा लादों दा सानजौफुनि जानोसै आरोना लोगोफोर बेनिफ्राय बिनि उनाव फुङावनोथ' थांना फैखाबाय दुब्लियाव माइ नानायाव एबार ओंखाम जाखांनानै ओमफ्राय आरो माइ सुनायाव थांनायसै आरोना लोगोफोर एसे फ्रेस जाबाय दायो फ्रेस जाना लानानै दा माइ सुनो थांनोसै जाना लानानै बहुद गोबावनि उनाव आसु माइनि ओंखाम जानो नागिरदों लोगोफोर नैबे जाबाय आसु माइ दै लोगोफोर बेनिफ्राय ओंख्रिया जाबाय एकदम सिम्पोल मानामुनि आलु बेनिफ्राय बेदर गोरान दरनैसो गारलानाय नैबिदि आरो सिम्पोल जायो लोगोफोर बिदिनो बारा जानोलाय हायो खिन्थु देहाया थिनला उसुबिदा जाबाय आरो एसे बोरायबायना लोगोफोर बोरायनायखाय थारमाने 40+ जाबानो थारमाने देहाखौ बिराद जोथोन लानो गोनां जायो लोगोफोर नङाबा 40+ जानाय लोगो लोगो माने ओरैबायदि देहायाव थारमाने बेमारफोरा हमनो नाजायो बेनिखायनो बिराद साबधानबासो लोगोफोर नोंथांमोनाबो सांग्रां जा जुदि 40+ जाबायब्ला आरो सोर आसु माइरंनि ओंखाम जायो एसे फोरमायहर लोगोफोर आसु माइ माने दानियाथ' मोननो थांला बे आसु माइखौबो गायनायानो जालाबा नैबिदि आरोना आंबो बेखौ बायनासो लाबोनायमोन न'आव हा दङ आबाद मावो नाथाय आसु माइ गायनाय जाला आरोना नै जानोसै लोगोफोर दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था फाइनालि लोगोफोर माइखौ नै लाबोनानै बेयाव जमा खालामफैबाय दा बिनिफ्राय बस्थायाव सोनोसै आरोना बस्थायाव सोनानै डाइरेक्ट हरखानोसै बेफारिनो नै खै मन जायो आं दायो फोरमायनोसै दे लोगोफोर नोंथांमोननो दायो बस्थायाव सोग्रोना लानोसै बिनि उनाव सुनोसै सुनायनि उनाव नोंथांमोननो आङो फोरमायनोसै फोनाय माइआ देग्लाय माबायदि जादों माइआ बेसेबांखिनियानो बिथिं बस्थायाव दङ माखासे बस्थायाव सोबाय ओमफ्राय आरो बिथिं सोबाय थादों दे लोगोफोर नायलांबाय था आङो दा दिन्थिगोन नोंथांमोननो फाइनालि नै दायो माइखौ सुबाय लोगोफोर दा बेसेबां जायो नोंथांमोननो आङो फोरमायनोसै आरो दै लोगोफोर फोनाय माइआ बेसेबां जाखो थांनाय बोसोरावथ' आइडिया मोनखाबाय एबारो खिन्थु बेसेबां जायो आं नोंथांमोननो एसे फोरमायगोन आरो दै लोगोफोर नै लड होबाय थादों दायो फुरा बस्थायाव सोनानै सुबाय थादों आरोना माइनि फैसा दांनोसै लोगोफोर जानायनि थाखाय सिन्था गैया दंखायो जानायनि थाखाय बेखौ फानहरजोबनोसै फाइनालि माइआ गासै देग्लाय 90 मन जाबाय लोगोफोर थांनाय बोसोराव आं बुंदोंमोन ना 70 मनल' जादों होननानै 6 बिगायाव एबारो 90 मन जाबाय आरो ने 6 बिगायाव माने थांनाय बोसोरनिया गायनायमोन एबारनिया फोनायमोन खिन्थु फोनायावसो बांसिन मोनबाय आरो ने 20 मन बारा मोनबाय एबार फोनायाव 15 मन करि पार बिगा जाहैबाय खिन्थु नोंथांमोनाबो माइखौ हायोबा फोनाया मोजां फोनायाव लाबसिन दङ मानो होनना बुङोब्ला गायनायाव गोबां खरस जायो खोथिया फोनाय फुनाय गायनाय बेफोर खरसा बासियो आरोना फोनायावबा नोङो एसेबां खरस गैया माने नोङो बिगा 15 मन मोनबाबो लस जाया आरोना माने जोंहा बेयाव गायनायनि खरस थाङाखै बेनिफ्राय आरो फुनायनि खरस थाङाखै खोथिया फोनाङाखै नै बिदि आरोना नैबेनोमोन माइआ आंनिया हरखाबाय बेफारिनो नैथिं गारि गंसे लड खालामबाय ओमफ्राय आरो नैबे गारि गंसे जाजोबासो दा लांफैसिगोन आरो बेखौ दे अब्ला लोगोफोर आं नोंथांमोननो आं बेसेबांखिनिखौनो आपडेट होबाय खिन्थु गायनायनिफ्राय फोनायाव बांसिन लाब दं होननानै आं सानो आरोना नोंथांमोना मा सानो बेखौ कमेन्टआव फोरमायहरदो आं आरो दिनैनि भिडिअखौ गोबाव खालामला माइ नानाय माइ सुनाय
आं बेसेबांखिनिखौनो नोंथांमोननो दिन्थिबाय आरो दे लोगोफोर दे अब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय बाय बाय टाटा